जों दासान्दि खायसे खायसे डिपार्टमेन्टनि जोङो थार्ड ग्रेडनि फर्थ ग्रेडनि एडभार्टाइजमेन्ट होबाय ओमफ्राय थार्ड ग्रेडनि एडभार्टाइजमेन्टनि थाखाय प्रिपेरेसन सोलिगासिनो दङ। बेयाव एसे टाइम लागोन, मानो होनना बुङोब्ला थार्ड ग्रेड होनोब्ला बेलेग बेलेग डिपार्टमेन्टआव बेलेग बेलेग एडुकेसनेल क्वालिफिकेसना बेलेग बेलेग जायो आरो खायसे टेक्निकेल पस्टफोर थायो, बेयाव डिप्ल'मानि खोथा थायो, फिजिकेल फिटनेसनिबो खोथा थायो। ओंखायनो आलादा आलादायै नोजोर होनानै थार्ड ग्रेडब्लाबो आलादा आलादायै बिजिरनानै बबे केटागरियाव माबायदि क्वालिफिकेसन नांगौ, माबायदि फिजिकेल फिटनेस, माबायदि डिप्ल'मा नांगौ, बेफोरखौ गोबाङै बिजिरना नायनांगौ जानायाव बे थार्ड ग्रेडनि पस्टखौ बे एखे डिपार्टमेन्टफोरनिनो बे थार्ड ग्रेडनि पस्ट एडभार्टाइज होनाय एसे टाइम लागोन, नाथाय बावैनो जोङो मिजिंथिदों सप्ता खनसेनि गेजेराव जों बेखौ होनो हागोन। थारैनो बेयो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जे उदालगुरि टाउननि सासे जाखांफुनाय फालांगिरि मिनन मुसाहारिया नैबे हाबाफारिखौ लादों। थारैनो जोबोर बाख्नायथाव आरो बेनि गेजेरजों जोंनि उदालगुरि बायदि सोलोंथाइनि बिथिङाव गुबुन गुबुन बिटिआरनि खोथाखौनो बुं, गुबुन गुबुन जिल्लानि रुजुनायाव बे एसे फावसायनानै दङ आरो बेबायदि जिल्लायाव थानाय जोंनि जायफोर बिजाथिफोर दङ बे बिजाथिफोरखौ फ्रि कचिं होनायनि गेजेरजों जोंनि गोरिब गुन्द्रानि न'खरनि बे बिजाथिफोरखौ मदद खालामनाया थारैनो बाख्नायजाथाव आरो जों बिनि गेजेरजों बेखौनो मिजिंथिनो हायो जे जि नोजोर आरो थांखिखौ लानानै दिनैनि बे फ्रि कचिंखौ लन्च खालामनाय जाबाय, बेनि गेजेरजों जायफोर ट्रेइनि जायफोर सोलोंसाफोर फैगोन बिथांमोना जाफुंसारनो हागोन आरो जाफुंसारनायनि गेजेरजों बिथांमोना गावनि आथिङाव गाव गसंनानै गावनि न'खरखौ, गावनि गामिखौ, गावनि ओनसोलखौ, गावनि हारिखौ, गावनि हादोरखौ नायफिननो हागोन आरो बिनि गेजेरजों गाव गावखौनो साफा साफा आइडियाल हिउमेन रिसोर्सआव गायसंनो हागोन। जों बेखौनो समाजनि सासे हामलायारिसो जों बेखौ मिजिंथिगोन आरो जों आसा खालामदों दिनै बेवहाय फैनाय बे फ्रि कचिं केम्पआव जइन जानाय जायफोर बिजाथिफोर दङ बे बिजाथिफोरा गाव गावनि नोजोर आरो थांखियाव जाफुंसारनो हागोन आरो बेनि गेजेरजों जोङो मिजिंथिगोन जे फैबाय थानाय समाव जे बिटिआरआवबो जे सिएसपिआ खुंनाय आनजाद आरो नैबे एरियाजों बेयाव नङा बेहाय जाहाथे बिथांमोना जाफुंसारनो हायो आरो बेनि गेजेरजों बे एचिभारफोरनि जि लिस्ट ओंखारगोन बे एचिभाराव नैबे सोलोंसाफोरा, नैबे बिजाथिफोरा जाहाथे एचिभारनि टप लिस्टआव जाहाथे जायगा मोननो हायो, बेखौनो आं इसोरनि खोथा आर'ज गाबो आरो बिथांमोननो आङो हामलायथिखौ बावहरो। गोबां रांखावरि गोनां सुबुंफोर दङ, फालांगिरियाफोर दङ, नाथाय सरासनस्रा बेबायदि खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोना, नाथाय बिथाङा गोबां बिदि बिथिङाव समाजनि खामानि मावो। नंगौ, बेहाय आरो गोसोनि खोथा थाबाय। दहाय सासे जोंना आलासि बिथाङा बुंदों जे उदालगुरि टाउनाव गोबां थाखा फैसा गोनां मानसि दङ, नाथाय थाखा फैसानि थफ्लाया गिदिर जानानै मा जादों, गोसोआ गिदिर जानांगौ। गतिके बिथांनि मावनायनि गेजेरजों बेखौ फल' खालामनानै गुबुन गुबुन रां रुफा गोनां फालांगिरियानो जाबा गुबुन बिथिङाव आरजिनो हानाय थाखा फैसा गोनां मानसिफोरा जाहाथे बिथांनि जि लामा बे लामाखौ जाहाथे फल' खालामनाय गुबुनफोराबो जाहाथे आवगायबो, बेखौ मिजिंथिनानै दहाय सासे बुंथिगिरिया बुंदों बा आलासिया बुंदों, बे बिसायनो आंबो बेखौनो मिजिंथिगोन जे मिनन मुसाहारियाल' मानो आरो गुबुन बेबायदि 100 जाना आवगायना फैयोब्ला होमब्ला जोंनि बे हालामनि बे उदालगुरि जिल्लानिनो गासै बे गोरिब गुन्द्रा बिजाथिफोरखौ, केन्डिडेटफोरखौ मोजां मोजां आनजादाव उथ्रिसार खालामनो हानायाव मदद होनो होननानै आवगायबो होनना मिजिंथियो। बिटिसिआव जिहेतु दायो साख्रिनि फोसावथाय होदों, मैयासो जों नुनो मोननाय जादों, बे माबायदि जागोन? बेथ' जों दासान्दि खायसे खायसे डिपार्टमेन्टनि जोङो फर्थ ग्रेडनि एडभार्टाइजमेन्ट होबाय ओमफ्राय थार्ड ग्रेडनि एडभार्टाइजमेन्टनि थाखाय प्रिपेरेसन सोलिगासिनो दङ। बेयाव एसे टाइम लागोन, मानो होनना बुङोब्ला थार्ड ग्रेड होनोब्ला बेलेग बेलेग डिपार्टमेन्टआव बेलेग बेलेग एडुकेसनेल क्वालिफिकेसना बेलेग बेलेग जायो आरो खायसे टेक्निकेल पस्टफोर थायो, बेयाव डिप्ल'मानि खोथा थायो, फिजिकेल फिटनेसनिबो खोथा थायो। ओंखायनो आलादा आलादायै नोजोर होनानै थार्ड ग्रेडब्लाबो आलादा आलादायै बिजिरनानै बबे केटागरियाव माबायदि क्वालिफिकेसन नांगौ, माबायदि फिजिकेल फिटनेस, माबायदि डिप्ल'मा नांगौ, बेफोरखौ गोबाङै बिजिरना नायनांगौ जानायाव बे थार्ड ग्रेडनि पस्टखौ बे एखे डिपार्टमेन्टफोरनिनो बे थार्ड ग्रेडनि पस्ट एडभार्टाइज होनाय एसे टाइम लागोन, नाथाय बावैनो जोङो मिजिंथिदों सप्ता खनसेनि गेजेराव जों बेखौ होनो हागोन।